दा जोङो न' सिङाव मोसानायखौ नायनो मोनाब्लाबो नैबे बाहेरावनो जोङो मोसानायखौ दसे नायनोसै। खैराबारि अदालगुरि बेखौनो गरायसर होनगासिनो।
नोंथांमोननिसिमबो जों खैराबारि माबानिफ्राय फैदों ओनसोलनिफ्राय उदालगुरि डिस्ट्रिक्ट दा बेवहाय जोंखौ दिनै सेन्ट्रेल जेलनि सिङाव सेलिब्रेसन जादों दा बे जेलखौ लानानै बेयाव जोंखौ हांख्रायनाय लेखायै जों सफैनानै जाबायदि थासारि बा जाबायदि परिबेखखौ जों मोनगोन बा नुफैगोन सानदोंमोन बिनि आलादा दस्रा टाइपनि माबाखौ जों नुफैदों गोजोननाय मोन्दों जोंनि सिनियर लिडार बिथांमोन हारिनि थाखाय जाथिनि थाखाय नांनानै खस्थ' खालामनानै दुखु खस्थ' सहायनानै बेयाव जोबथि जाना दङ बिथांमोनखौ लोगो मोनफैदों हारसिं गोजोननाय मोन्दों हारसिं दुखुबो मोन्दों बिथांमोना 1 बोसोर बेवहाय हाबसोना दङ जोबथि जाना दङ बिथांमोननिसिम आंनि इसोरनि गसाइनि सायाव आर'ज बिथांमोना जेन थाबैनो जोंनि बेबायदि जायगायाव फैनानै मुखुलि आखोरनि सिङाव फैनानै जोंबायदि साधारन जिउ खुंनो हाथों बेखौ आं गासैनि जानानै आंनि गसाइनि आर'ज गाबबाय बास दुखु मोन्दों बिथांमोननि थानाय परिबेक जानाय लोंनायखौ जों नायदों रुम हाबदों बयनिबो रुमाव थांदों साहा लोंदों रायज्लायदों जिरायदों माबायदि परिबेक जों सोलिना दङ खोनाना दुखु मोन्दों बास गोजोननायबो मोन्दों बिथांमोनजों लोगोसे फेस टु फेस रायज्लायनो मोन्दों जनो मोन्दों दा बिथांमोननि जायगायाव फैनानै जों एसेबाबो गोजोननाय बिथांमोनखौ होनो हादों जोंनि मोसानायखौ दिन्थिफुंनानै बेनि थाखाय जोंबो बिथांमोनखौ जायनिखि जोंखौ होखारना लाबाय बेहाय गोजोननाय बावहरबाय साबायखर बावहरदों बेनो आरोना दुखु मोन्दों प्रग्रामखौथ' बेवहाय जोंनि बादैबो बेयाव हारसाफोरनिफ्राय बिहुफोर दङमोन बेनिफ्राय हारसाफोरनिनो मेथाइ खनगिरिफोर दङमोन बिदि आरो जोंनि माबा मणिपुर मेथाइनिबो दङमोन दस्रा जाथिनिबो बिथांमोना मोजां प्रग्राम खालामदों आरो बेजों लोगोसे जोंनि बिग्राय ब्रह्म सार बिथाङा फैदों फुंजा आदा सार बिथांमोन दङ आरो बावैसो जों ओंखारनाय लोगो लोगो केमस्रि बिथाङाबो सहैदों ओमफ्राय करिश्मा एक्ट्रेस बिथांमोना थांदों मोजां मोन्दों मोजां नांदों साननायनिख्रुइ बहुत मोनसे जे जाबायदि सानना फैदोंमोन बेनिख्रुइ टटेलि डिफारेन्ट मोनसे माबाखौ नुदों आरो ना गोजोननाय मोन्दों बेखौ लानानै बेबायदि मोनसे प्रग्राम जादों